Hello dancer, good news for you all. Alaiaron Foundation हाय Bodoland ओनसोल आरो आसामनि डान्सारफोरनि थाखाय मोजां खाबु लानानै फैदों। Alaiaron Foundation हाय Step Up Bodoland solo dance competition लानानै फैबाय आरो बे solo dance आवहाय जायनो विनार जागोन बे विनारनो हाय ट्रफिजों लोगोसे प्राइज मानि होनाय जागोन आरो फर्स्ट प्राइज मानियानो जाहैबाय 51,000, सेकेन्ड प्राइज मानियानो जाहैबाय 31,000 आरो थार्ड प्राइज मानियानो जाहैबाय 15,000। बेजों लोगोसे सेट आप बड'लेण्ड बिबुं मोनगोन आरो बे डान्स कम्पिटिशननि अडिशना 14 डिसेम्बरनिफ्राय जागायजेनगोन। 14 डिसेम्बराव गुवाहाटीनिफ्राय जागायनानै 21 डिसेम्बराव उदालगुरि, 28 डिसेम्बराव तामुलपुर, 11 जानुवारियाव बाक्सायाव, 18 जानुवारियाव चिरां आरो 25 जानुवारियाव क'क्राझाराव जागोन। बे डान्स कम्पिटिशनाव बाहागो लानो थाखाय बेनाराव होनाय बारक'डआव स्केन खालामनानै अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन एबा अन द स्पट अफलाइन रेजिस्ट्रेशनबो खालामनो हागोन आरो माबाफोर मिथिनो गोनां दंब्ला बेनाराव होनाय कन्टेक्ट नाम्बारावहाय कन्टेक्ट खालामनो हागोन। So hurry up dancers, show your talents and moves. So एसेनोसै खुलुमबाय बयनिसिमबो गोजोन्थों।